बिजाब फरायनानै साख्रि मोना सोर बुंदों? फेग्रा मुवा जानानै मुलाम्फा जागोन सोर बुंदों? गावनि जिउखौ फोजोबनानै लायोबा सुइसाइड जायोब्ला मुलाम्फा जागोन सोर बुंदों? फरायनायखौ आद्रा ससेयाव नागारोबा मुलाम्फा जागोन सोर बुंदों? सोरनि बिमा बिफाया लुबैयो गाव गावनि गथ' गथायफ्रा फरायनायखौ गेजेर ससेयाव नागारथों? सोरनि बिमा बिफाया बुंदों गाव गावनि गथ' गथाया फेग्रा मुवा जानानै गोदाव सोराव जाथों, उसाव बादाव जाथों? सोर बुंदों? सोरनि बिमा बिफाया बुंदों बिजाब फरायनानै साख्रि मोना होननानै? सोरनि बिमा बिफाया बुंदों गावनि जिउखौ फोजोबनानै लायोब्ला सुइसाइड खालामोब्ला मुलाम्फा जागोन? सोर बुंदों उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मुलाम्फा जागोन? बेफोर सोंलुनि फिननायफोरखौ आङो नेनानै थाबाय। साफ्रोमबो फरायसाफ्रा बिनि फिननायखौ आंनो होनांगौ। दिनै जों नुदों बिमा बिफाया बेसेबां मिजिं दङ, समाजा दिनै बेसेबां मिजिं दङ। बे मिजिंफोरखौ जोङो फोरमायसेयावबो माखासे फरायसाफ्रा जोंनि बाथ्राखौ खोनासङाखै, माखासे फरायसाफ्रा बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासङाखै। दिनै माखासे फरायसाफ्रा जों नुनो मोन्दों खायफा बाइक सालायनानै फेग्रा मुवा जानानै एक्सिडेन्ट जादों, खायफा गावनि साननायखौ हमथानो हायैनि थाखाय सुइसाइड खालामदों। दिनै खायफा गावनि फरायनायखौ गेजेर ससेयाव नागारदों। दिनै खायफा उन्दै बैसोआव हाबा जानानै गोदाव सोराव जादों। नाथाय बेफोर मानो? सोरनि थाखाय? बेफोरनि फिननायखौ साफ्रोमबो फरायसाफ्रा होनांगौ। बिनि फिननायखौ आङो नेनानै थाबाय। सोर बुंदों थाखा फैसा गैयाबा बिजाब फरायनो हाया? सोर बुंदों जों साफ्रोमबो माउन्ट एभारेस्ट गाखोनो हाया? सोर बुंदों जों साफ्रोमबो अखाफोराव दावबायहैनो हाया? सोर बुंदों जोङो हाजो हाजोमा गाखोनो हाया? सोर बुंदों जोङो लैथो लैथोमा सानस्रिनो हाया? सोर बुंदों जों उथ्रिसार जानो हाया? सोर बुंदों जों दैदेनगिरि जानो हाया? सोर बुंदों जों डक्टर जानो हाया? सोर बुंदों जों इन्जिनियार जानो हाया? सोर बुंदों जों अफिसार जानो हाया? सोर बुंदों जों प्रफेसर जानो हाया? सोर बुंदों जों आबादारि जानो हाया? सोर बुंदों जों बिजनेसमेन जानो हाया? बेफोरनि फिननायखौ आङो साफ्रोमबो फरायसाफोरनिफ्राय नेनानै थाबाय।